बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा 40टा समस्तियाव जे अनसाय बिथांखि जोंहा मोनसे आसनि दंमोन बे आसनिया दिनैहाय जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तियावबो जोङो बे आसनिखौ बा बे स्किमखौ बे अनसुंथाइखौ जों दिनैहाय चेक राननाय हाबाफारि जों बेखौ लादों जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि नि मावख'आवहाय आरो दिनैहाय नैबे अनसाय बिथांखिनि गेजेरजों जे जोंहा 243 जोंहा बेनिफिसियारिफोरनो दिनैहाय जों अनसाय बिथांखिनि जे चेक राननाय बे हाबाफारिया जोंहा जोबनानै थांबाय आरो बे चेक राननाय हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा सार रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदोंमोन आरो जोंनि चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बेजों लोगोसे जोंनि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो जोंनि बिसिडिसिनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहाय मैखोमै बाहागो लाफैदोंमोन आं खोब गोजोननाय मोनदों दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय दिनैहाय जोङो सेथि नैथि थामथि खेबनि थाखाय 3 बोसोरनि गेजेराव थामथि खेबनि थाखाय जों बे अनसाय बिथांखि बे बिथांखिखौ जों राननानै होनो हादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जोङो सासेयाव 5,000 हिसाबै जोङो बे बिथांखिनि गेजेरजों जोङो होनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आसा खालामदों बे बिथांखिनि गेजेरजों बे 5,000 रांजों निश्चय जोंनि गोरिब न'खरनि गेजेराव बे एसेब्लाबो रेहाय मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो आं बेखौल' रायजो राजाफोरनिसिम खावलायनो लुबैदों जोंहा नार्भास जानांगौनि गोनांथि गैया गोसो बायनायनि बाथ्रा गैया जे जोंनि सरकारा 3 बोसोराव जेरैबायदि आसनि लानानै बेबायदि जोङो गोरिब गुन्द्राफोरनो बा रायजो राजाफोरनिसिम जोंनि भटार्स बिथांमोननिसिम बेखिनि आसनिफोरनि गेजेरजों एसेब्लाबो जों अनसुंथाइ होनानै जोंनि गोरिब न'खरखौ एसेबाबो सुंथानो हादों जों बेखौ मिजिं खालामदों आं बेखौनो आसा खालामबावदों जे जोंनि बिटिआर सरकारा दिनै 3 बोसोरावनो बेबायदि आसनि लानानै खामानि मावनो हादोंब्ला फैबाय थानाय समाव 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर जुदि जोंनि सरकारा जुदि थायो जों अब्ला बे ओनसोलाव जोंनि 25 लाख सुबुं थानाय बे बिटिआरआव जोङो निश्चय एसेब्लाबो जौगासार जानो हागोन आरो टेस्टआ हारि माहारिनि गेजेराव एसेब्लाबो जों जौगासार जानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकारखौ जोङो गोलाव मोनसे थांखिनि गेजेरजों लांनायनि जे सिमां बे सिमाङा निश्चय मोगथां जाफुंसार जागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो रायजो राजानि निश्चय हेफाजाब आरो मदद मोनगोन आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ गोबां मानसियानो सिगां समाव मुसारि कम्बल राननायनि मोनसे दाबो साननाय दङ जे नोंथांमोना मोनसे बिथांखिनि गेजेरजों राङारि अनसुंथाइ होदों आसलथे मा उद्देश्य नोंथांमोना मुसारि कम्बल होआलासिनो बे बुस्थुखौ होगासिनो जोङो मोनसे समाव बुंदों परिबर्तननि सरकार प्रमद बर'नि दरकार बे थांखियारि नोजोरजों दिनैहाय जोङो बिटिआर सरकारा दिनै बोसोरथामनि गेजेराव जों गोबां माखासे आसनिफोर दिनैहाय जोङो 38सो बेबायदि गोदान गोदान आसनि लानानै जों रायजोफोरनिसिम बेबायदि अनसुंथाइ होनाया सोलिगासिनो दङ जोङो नुनो मोनाखैमोन 17था बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय खाम्फा बरगयारि दैदेननाय जे बिटिसि सरकार बे सरकाराव मोनसेबो आसनि गैयामोन बे आसनि गैयैखायनो बिथांमोनहा बे माखासे डिपार्टमेन्टनि जे एसे एनै जिखिनि रां फैदोंमोन बे रांफोरखौनो बिथांमोनहा बेबायदि कम्बल खुन्दुंनि राजनिति खालामनानै कम्बल खुन्दुंनि बेबायदि आसनि होनानै रायजोफोरखौ बेबायदिनो फुथुला गेलेहोदोंमोन नाथाय जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा रनजित बसुमतारी दैदेननाय सरकारा गबिन्द बसुमतारी दैदेननाय सरकारा दिनैहाय जोङो बेफोर गासिबो आसनिफोरखौ बाद होनानै गोदान गोदान आसनि जोङो बिथांखि लानानै जोङो रायजो राजाफोरनिसिम बेखिनि खामानिखौ मावगासिनो दङ आं आसा खालामो दा बिथांमोननि दिनैहाय बेबायदि आसनि गैयै सरकारखौ दिनै रायजो राजाफ्रा नेवसिगारदों आरो जोंनि प्रमद बर' दैदेननाय जे सोलायनायनि सरकार परिबर्तननि सरकार बे सरकारखौ दिनै रायजो राजाफ्रा गोबाख्रबनानै दिनै लागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे इउपिपिएल दोलोखौ आरो प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारखौ निश्चय रायजो राजाफ्रा अननानै आरो गोलाव सम मोनसे बेबायदि सरकार दैदेननायाव मदद खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो जोंबो आंना खावब्लित ब्रह्म बबेनिफ्राय बै अन्थाइबारि सामदैसा नोंथाङा जे बेबायदि चेक मोनदों बिटिआर सरकारनिफ्राय जों बिराद गोजोननाय मोनदों माब्लाबाबो जों बिदि मोनाखैमोन गोजोननाय आजां गाजां बे
चेक मोननायजों रां मोननायजों मा खालामनो सानदों जेनेबा आंना न'खरावनो नोगोर खस्थ'खा फंबायफोर गैखाथारा आरो बोरायबो गैला दा आङो बेजों जिखुनु माबा माबि बायस' बुयस' फाननांगोन बा माबा मोनसे खालामनांगोन गैखाथारा दा दुखु गोनां बाथ्रा आंना फिसालाया न' गंसे देथाबायमोन बेखौनो फाननांबावबाय आंसो जाहोखायो बिराद खस्थ' न'खराव सोर सोर दं न'खराव आंना फिसालाफ्रा साथाम हौवा गोजा दा कलेजखौनो गारनानै फिसालाया बेंगालराव थांनांबाय फिसौ परिखाखौनो होस्लाबनो मोनाखिसै दुखु गोनां बाथ्रा दा जोङो बिराद दा बिटिआरनि सायाव जोङो गोजोननायखौ बयबो रायलायो आरो दा गोजोननाय मोनदों आवगोलाव बिदि मोनाखैमोन जों दा औ मा बिनो गोसो जाबाय सरकारनिफ्राय बेसिकनि अनगा आरोबाव माबाफोर सानबावदों नामा नोंनि गोसोआव साननाया बेनो आंना बिराद गिदिर बेमार जादोंमोन दा न' देथाबखानायखौनो फाननानै आं फिसालाखौ दाहायनांबाय फिसालानि बेमारनि थाखायसो आङो आगोलाव दाख्लैफोर बुंबाय थादोंमोन आरो गोसोखांनाय फैदोंमोन होबा मा जागोन मोनगोन ना मोना होमब्लाबो आङो जोंनि बे दानि बे माबाया एमएलए आ बे जयन्तआ फंबाय जायो बिबोनां बेनिफ्राय आङो 3,500 बिनानै मोनबोदों बावबो आं गोजोननाय थादों गोदो बेफोरबायदि मोनाखैमोन बावबो आंहा गोजोननाय दं दा बेखिनिखौनो आं बुंनानै दोनबाय आरो फैसा दिनैहाय चेक मोनबाय बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि गोजोननाय मोनबाय सिगां समाव बेफोरबायदि मोनदोंमोन जों मोनाखैमोन जों दासो जों बिटिआर जानानै दा बेसेबांसिमनि चेक होदों 5,000 होदों मा खालामगोन बेजों मा खालायनो जों जेखि माबा खालायनानै मावना जानोसै गैया नालाय बेखौनो जों गोजोननाय थाबाय जों बेजोंनो लाहार फाहार खालायनानै एसे खालायनानैबाबो जों गोजोनगोन नङा होमबा जों गोजोननाय थाबाय बे थाइसेबाबो थाइनैबाबो जों बेजोंनो जानोसै आङो बैग्रिगुरि आङो हाग्रानि मैगं आं खायो मा दखानाव फानो आं बै काजोलगावआव बे जेन्थ' सारानो आंखौ मादै लिंनानै मादैया गेसाव गोफोन फानो होननानै बुङोमोन एदावो आंखौ मादै होननानै लिङो दहायबा आं बावनो बाहायनो खुलुमखाबाय आङो दखान खालायो साम' लाङो मान्दे खायो एलासि मैगं खाना लाङो आङो चिराङाव आं बिजों मावबावनो जाबावसै मैगं थाइगं साम' फाननानै आं जागोन आं गोदो खस्थ' खालामनानै आं जाग्राखा गैजाया एसेबाबो आं हेफाजाब मोनबाय दा बिटिआरनिफ्राय आं गोदोनिफ्राय बिराद खस्थ' मावना जाबोबाय आं दिनैसो आं गोजोननाय मोनदों आरो बावनो होगोन आंहा गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबावोसो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।